Finally दा Mandala टप मोनबाय नै मेंथारबाय Mandala टप नायनो फैनाया वाह हे Mandala 1 किलोमीटर finally थारैनो जोङो नायनो नै मोनहैथारसिगोन जोबोर खुसि गासिबो वाव गोजांनाया बोरै गोजांनाया जोंना खारबाय थायो खारबायना गोजांनायनि जाथारला जिबायदि गोजौआव दंफैयो माने बरफबो गोलैदों ना जोमै गेजेर गेजेर जै नुगोन देलाय दा Mandala टपनि जै लामाया Mandalaनिया नुलायाखै Mandala finally we race Mandala garलांबाय गारिया गारलांबाय खारनांगौसो आं बिथाङा लाथि थाबायनो ओंखारदों Mandala टपआव Mandala टपआव लाथि थाबायनो जि गोराबाव आखाया फट गैलानो फारसे आखाया नै माबा जाजोब्बाय बरफ गोलैदो फ्रि बरफ गोलैदो Mandala टप मा खालामनो बोथोरा नै मा जाबावनो जालालै बोथोरा जाला गोजांजोब्बाय Finally reach Mandala टप जोबोर गोजोननाय मोनदों जोबोर थान्दा नैबेयाव प्रग्राम जायो स्टेज Mandala टपनि बोथोरा गाज्रि बेखायनो भिउखौ मोजां एसेबां नुनाय जायाखै बोथोरा फ्रि बरफ गोलैदों जोमैदों गुफुङाव दङ नैबेनो 108 माने गासै अरुणाचल प्रदेशनि माने दङ बेयाव माने नायनो होननानै सानबाय थादोंमोन दा नायनो फैथारबाय आरो दा बाहेरनि भिउखौथ' माने मोजां नुनाय जाला आरो बिदि थान्दा लानानै आरो नोङो गोजांबाय गोजांनाय जालानै जा कयदासो आरो अरुणाचल बेरायबावदो तुवा थांबावनांगौ सेला पास थांनांगौ बरफ गोलैनानै थानाय ना बेखायनो थैजोबदों आरो नैबे रानजोब्बाय माने बरफानो गोलैबाय थायोना आरो अक्सिजेना खम बेयाव जितु माबादों अक्सिजेना खम आरो बोथोरा मोजां मोनबा जोबोर समायना नुगौमोन बोथोरानो गाज्रि मा खालामनो भूटान है कहाँ से आप लोग हम लोग ऊपर से हाँ आप लोग उदालगुरी आसाम उधर से आप उधर नज़ारा नहीं देख फोगी ज़्यादा हो गया ना एक्सपेक्ट किया था हाँ बहुत गिरते हैं ना टॉप में है ना हाँ टॉप में है आज तो है ही नहीं बर्फ उल्टा थोड़ा नीचे में थोड़ा है हाँ आप दोनों ही उदालगुरी नाव हिरवा एसे बिथांमोना रुपानि मोननो दा जोमैजों माबा जानायनि थाखाय मोजां नुवासै आरो Mandala टप नायग्राफोरा गरम मा जाखो Mandala टप नायग्राया